फिल्डआव दिनै खामानि नोंथांमोना ग्रोम ग्रोम बा ज'यै नोंथांमोना इउपि फिल्डआव जगदान जादों आसलथे थांखिया मा इउपि फिल्डआव जोंनि बे थांखियानो जाहैबाय जे बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो डेभेलपमेन्ट जों बेखौ नोजोर बोनानै जोङो बेयाव जइन जाफैदों आरो बेयाव जोंनि अनलि बर'ल' नङा बेयाव आदिबासिफोर दङ माखासेफ्रा माने गुबुन हारिफोरनिबो दङ जों बिथांमोन ज' लोगो नांनानै जों दिनै इउपिपिएलआव जगदान जाफैदों आं बिपिएफनिमोन खारन आं 17 बोसोर बिपिएफआव थानानै गोबां खामानि मावबोदोंमोन नाथाय आं नुबाय बे बिपिएफआव थायोब्ला जौगानाया जोंनिफ्राय माने गोजानावसो दोङो आरो बेयाव थगायनाय आरो बेयाव माने लाजि फोनांनाय आरो माने जायखौ नायनायासो नायनाय बेफोरबायदि माबा सरासनस्रफोरा सोलियो आरो थांनाय बार एमपि इलेक्शनाव आं निजेनो जादुगर लायदोंमोन जाहा बिथां हाग्रामा महिला सारनि थिननायाव आं बिश्वनाथ सारिआलिसिम गारि सालायलांदोंमोन आंनो ड्राइभारमोन आरो बे जादुगरखौ लाना फैनानै बान मारि फैदोंमोन किन्तु दिनै बे बानाबो सोलियासै आरो बेयाव जयन्त बिथाङा देरहासार जानो हादों खारन बे जायगायावहाय हाग्रामा महिलारिया दारायदों बिथांखौ फेजेननो थाखाय माबायदि खालामदों बेयाव जों ओरैबायदि थांखि लाबाय जिहेतु जोंहा जों जितु सोलोंथाइखौ लानानै जों घरे घरे जों बुजायदों खारन बिटिआर सरकाराव जितु सोलोंथाइखौ लानानै नोजोर होदों मानो होनब्ला आंनि गथ'आ दिनै आईआईटी कचिंआव सुपार 50 मिशननि दारा मोननो हाबाय आं बे कचिंनि थाखाय गोबां सिन्था खालामदोंमोन नाथाय बिटिआर गभर्नमेन्टआ आंनो बेखौ होबाय आरो दा आंनि गथ'आ बे आईआईटी कचिंखौ मोननो हाबाय बेखायनो आङो गफुर हालामनि ओनसोल आरो बे सनितपुरनि ओनसोलनि बर' रायजो राजा आरो बिश्वनाथ सारिआलिनि रायजो राजा बिथांमोनखौबो आं गोसो गोथारै बरायदों दिनै सरकारा बेनो थाफिनबाय अमित शाह बिथांजों जि गोरोबलायनाय आरो सरकार दाफिननाय बे सरासनस्रा जाहा जाखाबाय बेखायनो बेयाव नांगोला बेयाव देरहानो हानाया गैखाला गोबां पार्टी फैनानै गोदै गोदै राव बुंब्लाबो जोंखौ माने फिदिंनो हानाया गोब्राबसै आं उदालगुरिनि आंनिया भटार्सआ बेयाव नङामोनब्लाबो आं दिनै बेयाव जइन जाबाय आरो उदालगुरि गबिन्द सार बिथाङाबो देरहागोन निस्सय नीलु स्वर्गियारी बिथाङाबो देरहागोन आरो मा होनना बुङो बेखौ हाग्रामा महिलारिया जेननाया बेयाव खाथन जाखाबाय मानो होनब्ला जों बिथांखौ जों 17 बोसोर जों लोगो हमनो नाजाबाबो जों लोगो मोनाखै दानि रायजो राजाफ्रा गोबाङानो साननो हागौ बे कमेडियान भाषा बुंनानै गोदै गोदै बुंनानै रायजो राजाखौ थगायनो हागोन किन्तु दिनैनि जुगाव बेयो जोंखौ थगायनो हानाय नंला खारन बेखौ 17 बोसोर आं गारि लानानै नागिरदोंमोन लोगो हमनो नागिरदोंमोन बिथाङा आंनो गोबां स्किम होदोंमोन किन्तु बे स्किमफोरनि बिलफोरखौ आं मोननो हायासै दिनै आङो दुखिया जाबाय आं गोरिब जाबाय आंनि लंपेन्ट गस्ला दिनै मोजां नंला आं सासे कन्ट्रेक्टरमोन आंखौ बेबायदि थगायबाय आं सिडि फान्डआव आंनो खामानि होदोंमोन पिडब्लिउडिआव खामानि होदोंमोन पेनार्टि डिपार्टमेन्ट आंनो खामानि होदोंमोन दिनै आं 11 सननिफ्राय आं बिल मोननो हायाखिसै बिनिखाय आं दिनै बेबायदि अबस्था जादों केम्पिं खालामनायखौ नुनो मोनदों गतिके बिथाङा माबायदि रायजो राजानि अननाय मोनगोन आरो नोंथांमोना बिनि गेजेराव माबायदि खामानि मावो बिरदाव बिथांखौथ' आं सिनाय मोनो बिथाङाबो आंखौ सिनाय मोनो किन्तु बिरदाव हिसाबै आं बिथांखौ आंनि पार्सनेलि हिसाबै आं बिथांखौ अनुरद खालायदों रायजो राजाखौ जोङो बेबायदि थगाय थसि खालामबाय थानाया मोजां नङा मानो होनब्ला बिथाङाबो इउपिपिएलनिनो सासे खामानि मावग्रामोन मोजांमोन बिथाङा मोजां मानसिमोन किन्तु दिनै बिथाङा टिकेटनि बेलायाव बिथाङा दुखु मोननानै गुबुनाव थांदों आं बिथांखौ आखाइ खबजबनानै खावलायदों नोंथाङा जेरैनो दोङो ओरैनो सिरि थानायानो आंनि थाखायबा मोजां आरो दिनैनि दिनाव रायजो राजाया नोंथांखौ जोङो सापर्ट होनाय नङा